जोंनि दिनाव बयखौबो बरायनाय थाबाय। नै दिनै जों मैना फुख्रियाव थांनो नागिरदों साफा जायगा होननानै थांनो नागिरदों जोङो थांनानै फैनोसै माबायदि जायो नै फंबायाबो दङ जोंना थांगासिनो माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो जेसे जायो बेखौ खिथाबाय थांगोन जों थांबाय थानोसै नै लामाया बेथिंजाय थांगोन बै हाजोआव थांगोन जोङो बै हाजोआव बेहायनो मैना फुख्रिया नायलांबाय थादों नोंथांमोना जों जेसे हायो देखायलांबाय थानोसै। गारियानो खारा खारा जाबाय एकदमबारे बया गोजौखा लोगोफोर दा खस्थ' मोनगासिनो सालायनो। जों फैयै फैयै नै सफैबाय दानिया नै लोगोफोर लामाया नैथिंजाय पाक्का लामा बानायदों खिन्थु एन्ट्रि गैया दा नै गाहाय ओजों गाहायनिफ्राय फुजानि बुस्थु बायनो फैदों र' नै बे दुटा दे नै माबा लाङो साथि मोननै साथि दुटा सिम सले एयारटेल ना keita থাকে ইয়াতে কেইটামান থাকে এটাও বুজিছো মানে বাবু পিছাটা এতিয়া মানে বেলেগ আনবা লাগে আৰু নেসলা দি ini lah ada huta sana huta di sana nah ada itu itu dia kan tadi itu kalau dia saya kawa mesti Hatut banda Hatut banda tu di itu Hatut banda aru besi lage jodi apapne ini nabi Rong gitu. Nah, saja जोंना खारखुमाबाय दङ जागोन दानिया जोंनि एसे बेस्थ' फुजानि माल बुस्थु नायगासिनो बेफोरनि भगबाननि मुङाव बेफोरो बेखौ लानि र' Kemana itu dada 10 taka? Oh, itu 10 taka. माबायसा मोनबाय दं इयाव मानसि फैनानै नाख्लायसिमबो दं ओरै गोलें मोनबाय दं माने गाहायसो गाहाय नालाय ओंखायनो मोनदों नों इदि लाबाय दानिया नै लाबाय सिगाङाव हाबलांसै जोङो थांसै एबार दा जों फैबाय नै दै बथलबो लाखाबाय थाबायनांगोन नालाय गोजौआव बैनि जेंगुआ फुजानि मुङाव लाखाबाय हैनि नायलाय लामाया माबायसा गेटदा गेटदि 3 किल'मिटार थाबायनांगोन लोगोफोर गेटनिफ्राय 3 किल'मिटार हैनि हासिना खारथिंलाबायगासिनो गोजौआव र' बेटा मोनगोन र' नोङो दासो 3 किल'मिटार थाबायनांगौ मिथिगौ खम मोनाखै हैनि गाहाय बेसेबा गोजौ जालांगासिनो नै थांबाय दं दा जोङो टाकाव नै जोंना स्टार्टिं खालामबाय जोंना सासेनो लोगोफोर जोंनि दासा लाखबाय जोंना सासेया गाखोना थांगासिनो थांबाय दं जोंनि बिराद गोजौ लोगोफोर नै गोबां मानसि दङ खावसेफोरा फुजा होनानै फैखांबाय दा जों थांगासिनो खावसेफोरा फैजोब्बाय सासेया जाला मेंबायनो दैया लोंनो दै लोगोफोर जेसेबां इजि सानो एसेबां इजि नङा जायगाया बिराद गोजौ हागोन हाला नोङो एसे रेस्ट लानि जनाय जालायलांबाय बेसा बोरै जानांगौ बिदिबालाय नै फैयै जों दा मोनफैबाय खाथिथारसै मन्दिरा बै नै नुहुरदोंना लोगोफोर है बेसेबा गोजानाव गारबोबाय जोंनि जायगाखौ नै बेनिफ्राय लांनो मोनला जन्था सेन्टारफोरखौ बेनिफ्राय लांनो मोनला बेयाव फुना गालांनांसिगौ दानिया जों नै सफैबाय मन्दिराव सासेया जुथा फुगासिनो नै जोंहा सासेयैनो आथिं सुबाय फुजा होनो थाखाय आथिं सुदो नै जोंना नै सासेया नै फुजानि माल बुस्थुखौ लाना थांबाय
दानिया जों फुजा होनो थाखाय रेडि जाबाय जों लोगोसे नै गुरु बाबा दं खाथियाव दै सान्थि सारगासिनो गसाइनि फारसे आर'ज गाबगासिनो गुरु बाबाया बोर सारस्रिबाय बियो माबा जे मैना मैना सरा जिथिया माबायो होमबाना बै बिलाइ जिबिला गोग्लैनानै थायो बेखिनिखौ खनखांनानै बोरियाव गाहरो आरो बिराद साफा खालामो आगोलाव साफासिनमोन दैया लोगोफोर मिथिनाय बायसाबाथाय बेयो अन्थाइया गलमोन सोरगिदिं बेयो गलमोन नाथाय जेब्ला मैना जायखौ होनना मिथियो मैना होननानै मैना दाउआ बेयाव थायोमोन आरो बेनि जिखिनि बिलाइ गोलैयोमोन बेखौ बेयो खेबखां गोजौआव दोननानै फुख्रिखौ साफा बानायोमोन आरोना बेनि थाखायनो बे फुख्रिनि नामा मैना आरो फुख्रि मैना दाउआ साफा बानायनाय फुख्रि नाथाय बेखौ सुथुरफोरा गावथारनाय लोगो लोगोनो नैबे अन्थाइया थोल्ला बोल्ला जालांदों जाहैदों बे अन्थाइया गल गथामोन मोनसे समाव नाथाय गल गथानि उनाव बे अन्थाइया गावनानै दा बिदि थोल्ला बोल्ला जादों मैना दाउआ जेब्ला थैयो सुथुरफोरा जेब्ला बेखौ गावथारो अब्ला बे अन्थाइया हारसिंनो गावख्लाजोबलाङो जाहैदों नङाबा बे अन्थाइया मोनसे समाव बेयो गलसोमोन गल गथामोन बेयो जोंनि सिङाव मन्दिराव हाबबाय मन्दिर हाबनो थाखाय नै रेडि जाबाय जोङो हाबबाय नैबे सिङाव हाबबाय सानैजों जोङो दा नै खरसायाव नै जोंना दावराय दङ दावराय मोजां नायनाला नै दानिया जोंना नै बेहाय जोंना सासेया जोंनि बर'नि बाथौआव गसाइनिसिम आर'ज गाबनो थांदो नै दानिया जोंनिया बर'नि बाथौ बेयाव बर'नि बाथौबो दं गसाइनिसिम आर'ज गाबगासिनो लोगोसे नै जों खाथियाव गुरु बाबामोन दं जोंहा फंबायाबो गासिनो गुरु बाबा가 आरो लोगोसे बर'नि बाथौबो दंमोन बेहाय बेखौबो खुलुमबाय बेबो गुरुनिफ्राय बोर लाबाय लोगोसे नै फथाबो लाबाय बर'नि बाथौआव जों दसे आर'ज गाबखांबाय लोगोसे जों नै दा सोंनाय फिननाय एसे खालामगासिनो माबोरै दं बेहाय माबोरै फुजियो बेफोरखौ जों एसे गुरुसिम एसे मिथिना लागासिनो जोंहा सासे नै गुरुजों रायलायगासिनो 1962 सननिफ्राय आं मोनदों नालाय ओमफ्राय 1962 थांनानै 1965 सिम आं बेयाव दंमोन गेजेराव गेप जाना थादों मन्दिराव थांनो गैया जादों ओमफ्राय हाग्रा बायदिसिना लामा बायदिसिना गैया जादों ओमफ्राय उनाव जों जेब्लानाखि 2005 सननिफ्राय जों नैबे लामाखौ सार्भे खालामग्रा आं दिलीप ब्रह्म दंमोन बिथाङानो बे दा जोंनि मैनाखुरि माबाखौ दैदेननानै रां रुपा कालेक्सन खालामनानै बे लामाखौबो लाबाय लानानै बिदिनो आं रायजो लानानै लामानि माबाखौ आं क्लियार खालामनानै ओमफ्राय गेजेराव गेप जानानै नै दा प्रसासननिफ्राय बे मन्दिर सन्दिर लुबाय आरो लामाखौबो फिस खालामबाय बिदि खालामनानै दासिम रानिं सोलिबाय दं बे एखे माबायैनो पर्यायैनो 2005निफ्रायनो 2005निफ्राय दा जोंना डाउनबो जायाखै एसे डेभेलप जाबाय दं आरो जों नै दा बेफोरखौ खुंनो थाङोब्ला जों गेदेर पन्डितफोर दं गेदेर मन्दिराव एसे माबा डनेसन बिहरो 20-30 हाजार ओरै हरो आरो सासे पुजारिफ्रा मोनसे मन्दिरनिफ्राय जों नलबारि हरि मन्दिरनि मेन पुजारियाबो फैदोंमोन दाखालि बिथाङा बेबो एसे माबाबो होलांबाय आरो जों दिल्ली हारियानानिफ्राय काली बाबाखौबो लिंहरबाय एसे खिन्थु काली बाबाया बिथाङाबो फैदोंमोन माखासे माने रैखाथि हान्जा लानानै बे दर्शन खालामदों ओमफ्राय जोंखौ बुंदों आरो जोंनि बे कमिटिखौ दा जोंथ' कमिटिनिबो नालाय आरो पुजारिबो बे हिसाबै नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि नाजानायाव माबा कामाख्या मन्दिरनि सेकेन्ड मन्दिर जागोन बियो होननानै मैनाखुरि भैरबखुन्द मन्दिरा होननानै बिथाङा
आसा लांदों आरो बे मथेनो दा नोंथांमोना जि हास्थाय बेनो जागोन होननानै जोंखौ जेरैबायदि बोसोन होदों जोंबो दा दिल्ली सिल्लीयाव ओरैनो प्रग्राम दङ ओरैबायदि होनबाथाय लाइजाम हरबाथाय गावसोर सोना हरो दा बेबायदि जों सालायबाय दं आरो जोंनि कमिटिनिफ्रा जों कुमारिकाटानि दं तामुलपुरि दं मुसलपुरि दं मेदानि दं अदालबारिनि दं बिदिनो आरो दानिया नै जों दा गोजौआव थांनो नागिरबावदों आरो गाखोलांनो नागिरदों मा दं मा गैया नै बे मोनसे सुरुं दङ बाबा महादेबनि बेहाय शिबलिंग दङ नायनोसै हमना फैनि स्टार खुलुमखांबाय आङो सिङावहाय सासे खुलुमबाय दङ खुलुमलांखारबोबाय सुरुंनिफ्राय गोजौआव थांबावनि मा दङ बेयाव फैना बोरै मोनदों गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों माब्लाबाबो बिदि जोंनि एरियायावनो जोंनि खाथि खाथियावनो बेफोरबायदि दं होनना माब्लाबाबो सानाखैमोन खस्थ'सो थांगासिनो बोर लाना फैलाय गायसा ओंखारलांबाय दं नै दा जों थांनोसै थांबाय दङ नै सासे सिरि साननायाव 20 दा जों थांनोसै न'आव थांफिननोसै नै जों फैयै मोनफैबाय समान लामासिम दा जों जायगायालागै थांफिननोसै न'आलागै फैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय जोंनि बाक्सा जिल्लानि बेन्दोङावबो बिदि मोनसे मोजां समायना मन्दिर दङ दा जेसे हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार बानाय बयनिबोसिम मोनफैबाय नै गैला दा जों थांनोसै बेरायबाय हाजासे खुलुमबाय गसाइनावबो बोर बिबाय जा जेंग'आबा मा बोर बिखो मा बोर बिखो नोङो मा बोर बिखोलै आङो बहुद बोर बिबाय बेयाव माने जों जि खामानियाव आग बारायबाय दं बियो जोंनि थाखाय माने अरायबो थोंजोङै मोनसे लामाजोंनो थांबाय थाथों होननानै गसाइनिसिम आर'ज बियो